नै सिफ्लेगासिनो जोंना हांनाया माखासे जाबाय बेखौ जाग्रोनोसै दायो गुदुं गुदुंनो माखासे मोनथ'वाखै ओमफ्राय सोर सोरनियाव हरगोन नोंलाय हरा उनाव हगारसै थाबायथ' आरो जेबो नंला बेखौ बिदि खालामसै मोनथ'वाखै बियो मानि बिलाय बेलागुर बेखौनो आं लामो दाउ हांगासिनो नै पार्टियानो जोबला जानायानो जानाय मोनबायना बे औ मोनबाय दाउ हांगासिनो नै जमा सिख्लाफोर जानोसैलाय दिनैबो बेबो मोनबाय पार पिस 10 थाखा 10 थाखा मोना माथो 20 दाम जाबाय ना गेजेर दरनियालाय मोनबायमोन नै जोंहा मादै मोनहानाव आरो दाउ जानो फैलायबाय नै दाउ हांनाय दाउ हांनाय नै बे माखासे मोनबाय नै दा जानोसै र' मोनबा गुदुं गुदुंनो गोथाव नुखाबाय माथो मोनजोब्बाय नैबे जादों मुरि घन्टा नैबे ना फ्राय बेयावलाय मा दं नैबे लिभार ब्रयलारनि आरो लकेल दाउ दंबावो ब्रयलार बियो अमाबो दङ नैबे जादों अमा जानांसिगौल' आरोना जाग्राया सानैल'थार ओमफ्राय नै ब्रयलार दंबावो बे हांनायनि आरोना बिथिं मा दंबावोथाय बेयाव जेबो गैथ'ला नैबेयाव नै सिफ्लेगासिनो जोंना हांनाया माखासे जाबाय बेखौ जाग्रोनोसै दायो गुदुं गुदुंनो माखासे मोनथ'वाखै ओमफ्राय सोर सोरनियाव हरगोन नोंलाय हरा उनाव हगारसै थाबायथ' आरो जेबो नंला बेखौ बिदि खालामसै मोनथ'वाखै बियो मानि बिलाय बेलागुर बेखौनो आं लामो दे माबा लगायथ' जानो लुगैथारबाय माथो र' आं फिसा जानाय नायनो मादै जाखो एसे टेस्ट खालामनां जानायसै आंखौ खालामो नामा सुसाबाबो जासिगोन दा बिगुर जिरखाबाय नालाय बांगालफोर जायो खामानि संख्रि बिलाइ साइडआव एसे नैबेहाय हो लगायना आरो साइडआव हो नैबेहाय गुसुं गुसु जायोना गुसु जाबाथाय जानो बारा ओमफ्राय मोजां जाला आरो गुदुं गुदुं जाखानांगौ खाथि खाथि मोनजायो मा ओंखाम जाबावगोन खामनायखौ मोजां जानो जि सेलायलायनाय नामा जोंना दाउ जानाया दा गोथाव जाखादों लोगोफोर खनसे जानो जागोन जाया गोथाव हेलौ मा हेलौ मालै हाराखौसो बायनो ओमफ्राय ए न' खाथियाव माबा माबि जादों एलाय औ नै जोंना लोगोआ सिथाव लाबोबावबायसो गुदुं गुदुंनो नै बे बिथाङा लाबोदों बानायनानै बेदरजों जानोसै मागोनि माजों बे सिनि ना सिनिलायनो नालेंखर
야 말했어. 고기를 공장. 아, 누가 있나 마차. 응? 무슨 비가 가서 주네. 그래 그래 무슨 뭐 그래. 무슨 사람 나오시나? 그래 그래 안 치네 왜 아우 나 그냥 무슨 사. 무슨 배 라도 못 타고 그냥 이서 서 버리지. 뭐가 저러는 마서 Đây là dài thông lần ba. cái tàu đen đi mình đi làm đấy bạn. Chưa được. Phun xuống cái thằng này nó tôi đây rồi. Ai ăn với xong cái nhá. Cút đây. 네 라이 파자 요레베네 증나 시스타라 그래 비스니 마도 Oma. 네 오마 송가스네 문바kai खानायानो खाना जोंना सिख्लाफोरनि जानायानो जोबाखै दासिमबो देनायसै संग्राखौ नै संग्राया गोदै जागोन नामा लाया न'नि नामा Ani mani. नै जोंना रेडि जाबायानो जानोसै लोगोफोर नै जाहैबाय नैबे माबा बनथा ना बाथोन दाउ हांनाय जाहैबाय ना फ्राय नैबे दाउ हांनाय ओमफ्रायो नैबे ना मुरिखन्था जा बरिया बरियाखा आइटेमा जोंना ना फ्राय ओमफ्राय नैबे थौ फिसा नामा बियो बे अमा बे अमा ओमफ्राय नैबे मोजांबो देखायो अमा बेदर ब्रयलारनि लिभार ब्रयलार लिभार देलाय मोजां माबालाय नैबे अमा नै लोगोफोर ओंखामखौ माबाना बै मा बुस्थु सोमनानै जा ब्रयलार एवनाय आरो नैबे नैबे ब्रयलार एवनाय जा मोजांखा जोंना आइटेमसफ्रा नै दै गुदुं नैबे जानोसै दायो लोगोफोर एसे जानाय नाय गैला जानो नायनोसै ना आं दै सोलोंसिम गिलास सुलाय लोगोफोर नै जोंहा दायो ओंखाम जानोसै रेडि जाजोब्बाय फुरा मा आइटेम बानायसोगारदोंहाय नै दाउदै दं दाउ दङ लाइ दङ फान्थाव बाथोन नै भाजा नैबे बयल दाउ ओमफ्राय बै मा बिन नामा गाजर माबा गान बिन गाजर दाउदै गान बैयाव थौआव मा दंखामोन जानोसै आंहा बैथिं जानोसै ने र' हाब नै दाउ बयलार नै बियो दाउदै ओरैजाय जानोसै जानायानो जानाय नामा जाना होदो नैबे ओइ नैबे अमानिसो बे मोनसे माबा लाबोलाय मा होनो हायग्रा औ दाउदै जाथ'ला आंहा लकेल नै बिदि दंना बियाबा खोलसि लाबो खोलसि जाना होदो गोथाव ना जानो दे आं बिदि नांलाय गोथाव नाङा अब्ला लोगोफोर जाबाय थानोसै नै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय लोगोफोर दे बाय बाय लाहरदो खामिनि बाय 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 ओरैनो नै फानलुफोर नांगौ नामा नांला फानलु दंखायो जादोलै होमबालाय नङा दाउदै मोनबाय बेखौ जागोन माथाजो बरिया बिराद गोथाव जाखादों माथो बयला माल बायदिसोखा खोथियाबो
Berat saya cuma nemu tahu no. Ya hon kurus sih. Dừng ra cái mà lâu. Ya hon. Nggak không keras belum. Ta đi tôi phải khẩn nào. Dari hori xong rồi bạn. Ăn rồi muốn khẩn không ăn. Cari lagi. Jangan ada saya dari tu. Ya ya. Apa pernah ada aku? Kaza khabar. Oh, bây giờ là